बिमा होनो जायखौ माने गाव जियानो जायाथों मानो फिसाफ्रा माबा मोनसे जाबाथाय निसय बिमा बिफाया थानो हाखाथारा। दा नै आङो हराव माने हांखौनो लानो हायाखैमोन जायनि जाहोनाव डाक्टरनाव थांनानै फैनांगौ जाबाय आरोना। ओमफ्राय दा आइया आंखौ नागासिनो दं आरो बिखायाव। ओमफ्राय ना लोगोफोर नै मुलि माखाया जानो बालायनाय जा गोबां। नोंथांमोना आंखौ नुवाबो जानो हागौ। मुलियानो खोमोनसे जि गोबां आं जानो हाया गोबानोसो ओंखारो मुलि जाबा। लोगोफोर जोंहा बिमासेया बाहुबलि जाया आंदो दाजा बिबाजै मोनहा थांनो लागानि फिथा सावनानै स्राय जाहोहरनो होननानै नै रेडि खालामलायबाय बिबाजैया। बिदि आंनि थाखाय खस्थ' खालामजानो बायो बिरादनो, नाथाय मा होनबावनो आरो बेनोसै आरो अननाय नङा होमबा लोगोफोर। सोरबा जुदि आलासि फैयो अब्ला जोङो मा होनो मा दोननो जाखायो। ओमफ्राय बाजैमोनाबो जों फैबाथाय बिदिनो जाबाय थायो आरोना। ओमफ्राय माथो खालामबावनो सानसेबाबो जोंहा न'आवबो लांगोन इसोरखौ। ओमफ्राय एकदम गोग्गोमैनो बोथिसे मोजां स्राय जाहरगोन आरोना। खिन्थु माला समाव मिथिला, जायखिजाया नोंथांमोना समखौ नेनानै थादो। दिनै मिन्थिखाबाय नोंथांमोना मा जायांदों जोंहा माइब्रा बिबाजैनि आमोल खावबाय। बया गोबोबदे मानसिया जेरै बोलोआबो एरै देनाय शब्दआबो एरैखा। बेनि गेजेरजोंनो आं मिन्थिनो लुबैदों, नोंथांमोनाबो जुदि मिन्थियो अब्ला फोरमायहरबानो जाबाय। गायहेन वालखौ गिबिसिन सोर सुबुङा दिहुनग्रोदोंमोन? मिन्थियोबाथाय नोंथाङा मोजाङै एक्सप्लेन खालामनानै कमेन्ट बक्सनि गेजेरजों दैथायहर, जाहाथे जोङो बयबो मिथिनो हानाय बायदि। मोनदांथिया देदों एबार। खेबसेनो होखागोनब्रा ना? फिथा सान्द्रि नांगौ बाजै? मोनदांथियानो जाजोबखागोन बे। आं मोनजानायानो नङा। बिदि जानानै आङो अमा रखम जाबाथ' मा जागोन दे? बिदि जाया आङो। बिराद गोबावसोमोन आङो उवाल गायहेन देयैया, एसे देरफुनाय समावनो देनाय। ओमफ्राय दा देरथारनानै दा बुरि हद'द' जालायनानै दिनैसो आरो उवाल गायहेन दांनो मोनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय देनोथ' आङो इसेबां एक्सपार्ट नंखाया, जास्ट गावनि आन्था आरोना। ओमफ्राय बिमाखौबो एसे देनो होनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय दै। हे dan kita ini kita jaho mansih mbak nengah jengko tuh ya, hah? Kita jaho mansih? Yes sir. Tembak. Kayak karena yau, minggu ini halah. Beri masa lecet deh ini. Mingga. Walau. Kedelai walau deh menro deh nelai. Iya karena deh kayak hair. Gaihen apa tain lai lagau kayak nih bazi. Masih kara. Ang haya hai. Napa nih kemana? Ini ke? Gakling mới thấy rồi. Bay walau apa expert? Lalu apa thấy? Expert. Ra kayak rồi. Satam berdina bang. Satam dina ya? Iya. Ang satam haya sanew hagen anggo. Satam apa digon? Nangla jubun doko. Nangla ya. Kotong oरै ting tang जाजोबा. Nyorbai lari. Nge? Unik सान्द्रि नुफेरबायना नोंथांमोना? नै नुफेराखैबा नायनानै ला। जोंहा बिबाजै मोनहा बिदिजोंसो सालियो। बे जाहैबाय मडार्न सान नायग्रासो मोजां खाना इयो बाजै गदाय देनाय
थांसै जा आदुला फैदो थांसै ओंखाम संग्राया दानिया नैखौ खावसे फ्रिज मारकाता अबे स्टेपाव दोननांगौ इयाव सोना दोनसै आरोना होमबाना मोजां थायोनो आरोना अना इयाव मा दङ नायनोसै आं इयाव दै बथल दङ खोना आहा दै सोदो ओमफ्राय इयाव नारें ओमफ्राय इयाव बानलु सिब्र बानलु ओमफ्राय इयाव हाइजें दालु पियास माबा माबि ओमफ्राय इयाव दै ओमफ्राय इयाव आइसक्रिम हाव दाउ जाबाय आखाइ सुनसै लोगोफोर नामा दे अलप दि आरो इया इथुथ' नेरिब नायि नै दानिया नाखांबाय नै जोंहानि मावथिया लोगोफोर जेबो मोन्दांथि शेयार खालामासै जास्ट भिडिअ इडिटिंआ जादोंना जायाखै बेखौनो नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय होमबा नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों बयखौबो फिथाजों बिदाय लानाय